साख्रिनिफ्राय आजिरा मोननानैबो जिरायनानै थायाखै फनिधर बसुमतारिया। थुनलाइगिरि फनिधर बसुमतारिनि लिरनाय बरदेवता आयं मुंनि गांसे बिजाबखौ बेखेवबाय। थाद'नाय गैयै गांफानि उनाव गांफा बिजाब लिरनानै दिहुनगासिनो दं थुनलाइगिरि फनिधर बसुमतारिया। गिबियावनो दाउ बिलोगो सखियती मुंनि असमिया आरो बर' रावनि बिजाब नैथियाव बिदा फंबायनि राव बिजाबखौ बर' आरो कक बर' रावजों सेबखांनानै दिहुननायजों लोगोसे फिन इंराजि बर' आरो असमिया रावजों बरदेवता आयं मुंनि बिजाबखौ गोबाव समनिफ्राय नाजाबोनानै मोनथाम रावजों सेबखांनानै दिनै बेखेवनानै होबाय। इंराजि आरो असमिया रावखौ गोरलैयैनो सोलोंनो हानाय बायदियैनो मोनथाम रावजों सेबखांनानै दिहुननानै दिनै थुनलाइगिरि फनिधर बसुमतारिया रङियानि बाङालिकुसि गामि एबा गावनि न'आवनो गोदानै सेबखांनानै दिहुनजानाय बरदेवता आयं मुंनि बिजाबखौ बेखेवबाय। फनिधर बसुमतारिया लिरनाय बरदेवता आयं बिजाबखौ बेखेवनानै होयो गागि थुनलाइगिरि समाज सिबियारि समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था मोनगिरि मुस्रि गंगाधर रामसियारि बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे पीएम श्री के.बी. देउलकुसि जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि बिनन्द स्वर्गियारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ थुनलाइयारि नेहाथारि सानसुमा बर'जों लोगोसे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रबिन बर', रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महेन्द्रनाथ बर', रङिया गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बेभेन्द्रनाथ बर', कामरुप जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि रुपम बर', बारग' फोरोंगिरि कल्पराम बर', लोगो फोरोंगिरि मुस्ताफा आहमेद, बारग' फोरोंगिरि नरेन कलिता बिथांजों लोगोसे गोबां थुनलाइगिरि फोरोंगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। जियानो जाथों स्टुडेन्टसफोरा जोंनि उन जोलै स्टुडेन्टसफोरा छात्रफोरा बा रोंनो लुबैनाय लाइमोनफोरा जाहाथे बाराद्राय सोलोंनो हागौ बेखौ साननानैनो आं बे लेखाखौ लिरनाय जादों। आं गोदोनिफ्रायबो आं गामियाव फैब्लानो साख्रिनि संक्रान्ति आं बाहेरायाव थादोंब्लाबो आं गामियाव फैनानै आं गथ'फोरखौ बुथुमनानै आं फोरोङोमोन। आं फोरोंनायाव हयथ' समनि आंखाल बा गथ'फोरनि समनि आंखाल बा सोरबा बिगुमानि साननो रोङैनि आंखाल साननो रोंनायनि आंखाल बेफोरनि थाखाय आं मोगा मोगि आं बिसोरखौ फोरोंनो हायाखिसै। फोरोंनो हायाब्लाबो आंहा मोनसे गोसोआव दंखायोमोन जे आङो बे बिजाबखौ मोगा मोगि फोरोंनो हायाब्लाबो आं लिरनानैबाबो आं फोरोंगोन होननानै आं मोनसे मिजिंथि दंमोन। ओंखायनो आं बे लेखाखौ लिरनानै दिहुनदों। बे लेखानि नामखौ आं आयं होनाय जादों। आयंआ जादों मा? आयंआ गामिनि बा सोरबा न'खरनि सासे मुरब्बि बिगुमा गाहाय मानसि बायदि। बे गाहाय मानसिफ्रा उन्दैफोरखौ बा उन जोलैफोरखौ फोरोङाबा सोर फोरोंगोन बिदि साननानै आङो बे लेखाखौ रायजोनो होनाय जादों। दालागै आंनि गिबि बिजाबा जादों दाउ बिलोगो सखियती बर' आरो असमियानि 101ता आंनि माबा दङ खन्थाइ मेथाइ बेखौ दिहुनबाय। बेनिफ्राय आं आसलते सानसेयावनो आं लिरनाय नङा। आं बहुद दिननिफ्राय बुथुमना लानाय बेनि उनाव आं कक बरक आरो बर' लेंगुवेजनि सायाव साननानै आं बिदा फंबायनि राव होननाय गांसे लेखा दिहुनबावबाय। आरो दा बिनि उनावबो नै लेखाखौ आङो लिरथुमना लानाया दिनै नायबोलियाव 15-16 बोसोर सिगांनिफ्राय आङो प्रिपेयार खालामबोदों। बेखौनो आं दिनै बे लेखा महरै साफायनानै दिहुनदों। एसे नायदों आं दा फिजिकेलिबो एसे आं हियारिं माबायाव भुगिनानै दङ। आं बेनि उनाव एसे ट्रिटमेन्टआव माबागोन। बेनिफ्राय जुदि मेलेमा थैयोबा आंनि लिरनाय गोहोआ थाबाय थायोब्ला आं निस्सय आं नाजाफिनगोन। जिहेतु नोंथांनि बिजाब बेयाव दिनै आं गाहाय बेखेवगिरि हिसाबै आं गोदोनि जोंनि आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रामसियारि, लोगोसे बिथाङा सासे लिरगिरिबो आरो बिथां के.बी. देउलकुसि हायार सेकेन्डारि साबजेक्ट टिचार बिनन्द स्वर्गियारि आरो बिथां आबसुनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां गंगाधर रामसियारि बिथांमोना बहाय उपस्थित दंमोन।